नै ओंखारहांबाय दामोनानि एकटानि हर गेजेरनि गाखोगोन जों बासजों आल्ट्रा फैगासिनोखा गामियाव भारा लानाय नै वाव आवरायजेनबाय नोंथांमोना नायलांदो लोगोफोर फैबाय दासो उदालगुरि उदालगुरि मोनबाय दासो बेबा बेसे गोजान थांबावनांगौ माथो फिसाथारब्रा फिसाथार Alangi देरसिन नायदो बिसिना मार्केटआ इन्डिया मार्केटआ India market. Kabar sedap menurut Wow, nih menurut Khalifah. Buka macam nak Bhuirobkonda kan sini sini sian je. Laga. Ayo. Nama khas surga sendiri jumpai. Max kudu memakai. Sumpai marba. Bhuirobkonda. Senangnya macam-macam lah. Boroफोर जों फिसिबाय खस्थ' खालामनानै जायो। लागायनायाव सोरबा। Gampang sekali kau kena buat. Dasu. Sekarang jauh tangan kerja hai. Lagu ya, hari gua hari itu. Dia punya dia kata tu. Beray bahas sulah jebai beray hebe makasih. Nah tina jana sigo ibar bateri pelabuhannya haslah jebtu deh. Namun nekuma. Nah nuah ada tujuan. Lagam. Kau bak sih nak sini. Oh, sarap bang. Ang nang mencik kena singsi. Bhuirobkonda apa? भाई मारो मुझे मारो नहीं ये मजाक हो रहा है एक सेकंड यार मजाक हो रहा है नहीं ये Bhuirobkonda macam mana? Leleng ber, Udaलगुरि niya, siapa saja. Nari pun macam Hidup dah. Dalang apa ni kusi? Double cheesecake. Nah dong lagi aja ke deh.
Buat damraफोर आमाले बारफोर लामा थाबायनाया दैयाबो माथो गैया दैयानो ओरै फंबाय नाया ना गोलावफ्रा दावखावल' जोबोनो बरिया नुरो सिनारिखौथ' हांसो बेदर एवगोन बेवहाय हांसो बेदर Tapi tu jangan kita ciri cepet. Ada bang. Oh, ini aja lapis ni. Ini baca bola mana? Ini mesti hari jauh. Mesti माने भैरबकुन्दआव बेरायनायजों लोगोसे मोजां खामानि मावबोनायनि थाखाय माने जोङो आर'ज होनानै बरायगोन आरो आं बेखौनो बुंनो सानो जे बिथांमोनखौ जे जोङो आर'नाइ सोनानै बरायबाय दा उन बोसोरावबो जोङो मोजाङै लाखिनांगोन जों बोरैहाय थांनानै लोगोसेयैनो जोंहा आरोबाव सासे दंबावो बेखौ माने आमाय रायजोखौ डाइरेक्टरै सोदो बेखौ सोगोन राजेश खालामनानै सोना होग्रोसै लोगोफोरजों दा थांनो ओंखारबाय रेडि जाजोब्बाय गारि गाखोजोब्बाय